निफ्राय लांनाय बेखौ 100% नोङो आंनो खोन्थाहर नङाब्ला बिनि फिथाइखौ नों मोनजानो थांगासिनो सोरनिफ्राय 1,37 फैसाखौ हरा आरो सोर लाम अफ XNDB-आनो मावदों बेखौ सोरबाया बा माबा मोनसे XNDB वेलफेयार एसोसिएशना बारस'नानैसो मावहैदों गासैबो बर' रायजो राजानिसिम खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आं बुंनायनि सिगां MK मुसाहारि फेसबुक पेज ना बिनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंग्रोनि बिनि उनाव आङो माखासे बिनि जाखिनि बाथ्रा सोंनाय बेखौ आं बुंगोन खोनासंग्रोनानै लानि किन्तु आङो ससेनिफ्रायसो होगोन दै माखासेखौ बियो 2 मिनिट बाथ्रा बुंदों 2 मिनिटाव आङो कयेकटा कुइसना आंनि सालाय बिजौनाव दं एन्सारखौ होनो हायो सालाय बिजौनाव दं माबायदि फेक्सन जाया सोरनि मानि बेफोरखौ आं सालाय बिजौनाव दं बे इजि कुइसन बेफोरो सालाय बिजौनाव दंजोबो आं बेखौ होनो थाङा आरो आं बे ससेखौ बुंगोन बियो माखासे फार्स्ट कुइसन सोंनायफोरा जारागुरिनि लहा होननायनाव सों XNDB-नि बे 16 बेट्सनि 16 बेट्सनि बियो बिनाव सोंहै नोंनि खाथियावनो थायो जारागुरि नोंनि न'आबो न' खाथियावनो जिहेतु नोंसोरनिनो सोद्रोमा मेम्बार MK मुसाहारियाबो UPPA-नि माबा मोनसे बिबान दङ जानांगौ ओंखायनो BPF-नि बाथ्रा बुङोब्ला बा UPPA-नि बाथ्रा बुङोब्ला खिबु अर नाङो बिनियावबो जाय हक आं बिखौ बिनि माखासे बाथ्रा बुंनायखौसो आङो खोनासंहोग्रोनि बिनि उनाव आङो बै जोबथारनायनि जाखिनि सोंनाय बिनि सायाव माखासे बाथ्राखौ बुंगोन खोनासंग्रोनानै लानि हेभि इन्टारेस्टिं दङ आरो जोबथायाव जाहैबाय जे XNDB वेलफेयार एसोसिएशनफोरा जेलाव थानाय NDB आरो रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ बख'नो हानायनि बा बख'नायनि थाखाय मोनसे दायित्व मोनदोंमोन दा बेखौ बारस'नानै बिथां अनजलि दैमारि मेडामा गोदान उखिल हमनानै आरो NDB-फोरखौ बख'नायनि मुङाव प्रमद बर' सारनिफ्राय 137 करोड़ थाखा लांदोंमोन नाथाय बिथांजोआ दिनैसिम सासेबो NDB-खौ बख'नो हायाखै MK मुसाहारि फंबाय जायखौ बुङो मार्जित कुमार मुसाहारि फेसबुक पेजाव अरिजिनेल नामा मार्जित कुमार मुसाहारि दे बिनि न'आ जारागुरियावहाय ओमफ्राय बिथाङा 137 रन्जन दैमारिनि सारनि केसनि नामावहाय हरनायनि बाथ्राखौ बुंदों बा कुइसन खालामदों आरो बेफोरबायदिनो XNDB वेलफेयार एसोसिएशना रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर केसाव थानाय हाइनेस केसाव थानाय बिनि बाथ्राखौ बियो कुइसन खालामदों XNDB वेलफेयार एसोसिएशना मा सनाव जोनोम जाया आरो बिनि सिगां इउनाइटेड फराम अफ XNDB-आ माब्ला जोनोम जाया आंनो बिखौ नोङो इमिडियेट रिप्लाइ होनांगौ बे माबाया MK मुसाहारिया जायखौ बुङो मार्जित कुमार मुसाहारि बिथांखौ जारागुरियावनो लोगो मोनबाय थायो बिथाङा आंनि खोथाया बिसोरल' नोंदि 137 ना 1,37 बेखौ नोंथाङा प्रुफ होनो हाथारगोन ना आंनिया कुइसना बियो नोंथाङा प्रुफ होथारनांगोन सोरनिफ्राय 1,37 फैसाखौ हरा आरो सोर लाङा एकाउन्टाव ट्रेन्जेक्सन जादोंमोन ना बियो केस थाखा लांदोंमोन मार्जित कुमार मुसाहारि नोंथाङा बेखौ मोजां रिप्लाइ होनो हायाबा कर्ट गानोबो गोनां जानो हागौ आं खुला खुलि बाथ्रा बुंदों नोंखौ कर्ट गानोबो गोनां जानो हागौ नोङो सिदा बाथ्रा बियो कर्टनि आयेननि खाथियाव आं गसंगोन किन्तु आंनो नांथारगौ बे प्रुफखौ नोंथाङा प्रुफ गैयाब्ला आरो बे जिनिसखौ जुदि फैसाखौ जुदि सोरबा नोंनि मेगनजों नुथारदोंबा बे आलादा चेप्टार
कयथायाव लाङा मा बाराव लाङा सोर बेसेबां टाइमाव हरा सोर सोर दङमोन उइटनेस हिसाबै बेखौबो नांगौ बाबु नङाला आं हले बेखौ न' कमप्रमाइस ओरैनो हगारनाय नङा आंनो बेखौ माबाखौ नांगौ नोंथाङा जे बिराद कुइसन खालामदों थिग दं मानिदों नोंनि जाखिनि कुइसन सोंनाय बेखौ नोंथाङा नायजाबनाव सोंदों फेक्सननि बाथ्राखौ लाबोदों बियो फेक्सननि नायजाबनाव बिथांनाव सोंदों गोबां कुइसन खालामदों बियो बे कुइसनखौ आं होनो हायो आरो बे कुइसनफोरखौ नोङो नोंनि न' खाथियाव थानाय जारागुरिनिनो 16 बेट्सनि लहा होननाय आफादनिनो बिबो ओमफ्राय UPPLनि हार्डकर दैदेनगिरि बिनाव सों बियो मोजां मोनथिगौ आंनो नांगौ जे दहायनि कुइसन खालामनाय XNDB वेलफेयार एसोसिएशना सोर जोनोम होआ आरो NDBनि हाइनेस्ट केसफोरखौ खामानि मावनो थाखाय इउनाइटेड फराम अफ XNDBआ मावगासिनो दङमोन सार बिश्वजित दैमारिजोंबो सावरायहैदों CM आसामनि चिफ मिनिस्टार बिजोंबो सावरायहैदों इउनाइटेड फराम अफ XNDBआनो मावदों बेखौ सोरबाया बा माबा मोनसे XNDB वेलफेयार एसोसिएशना बारस'नानैसो मावहैदों बियो सोरनि थानांगौ जाय बे समाव सार गबिन्द चन्द्र बसुमतारी दङमोन आरो रुजुग्रा सारमोन दङमोन आरो सोरनिबा आं मोनसे आइडियासो लादों दे बियो जानोबो हागौ बा जायाबो जानो हागौ वेलफेयार एसोसिएशनखौ दाहोनायनि खारना नै बेफोरबायदि पलिटिक्स बेकग्राउन्डनि थाखाय ना बिनि थाखाय दानानै दोनदोंमोन जानांगौ इउनाइटेड फराम अफ XNDBखौ सोर दाजेनदों सार रन्जन दैमारियानो गबिन्द चन्द्र बसुमतारी दं बावहाय धीरेन बर' सार दङ सावरायग्रामोन दङ बिजनीनि बलामगुरि गोरोबथा फार्म हाउसावनो दानाय जादोंमोन बे दिननिफ्रायनो इउनाइटेड फराम अफ XNDBआ दिनैसिमबो मावबाय थादों नाथाय राजखान्थिनि कय एकजन दैदेनगिरिफ्रासो दिनैसिमबो इउनाइटेड फराम अफ XNDBखौ दिनैसिमबो रेसपन्ड होआ सोर UPPL सोर BPF होआ UPPLआ मा होदोंमोन बै समाव इउनाइटेड फराम अफ XNDBखौ होआखै नाथाय बा बावहाय XNDB इउनाइटेड फराम अफ थानायावसो बिनि आन्दोआव बिखौ सोखावनो थाखाय राजखान्थिनि मोनसे खैसाराव गोग्लैहैनानै वेलफेयार एसोसिएशनखौ दानाय जादों बिथां मार्जित कुमार मुसाहारिया मोनथिगोना मोनथिया आरो बेफोरखौ मोनथिनोब्ला नोंनि खाथियाव लहा दङ लहा होननाय दङ लहा होनबा एकदम नामखराथार नैबे सिन्डिकेटआव बिराद माबा होननानै खोनायोमोन बेखौ नैबे श्रीरामपुर गेटनि लिडारगिरि होनना खोनायोमोन मिथिबाय बेनाव सोंनानै मोजां बुजिनानै ला आं हले सिदा बुंखायो आरो नोंथाङा जे बुंदोंमोन नैबे उकिल सोलायनायनि बाथ्रा उकिला दाबो दं फार्स्टनिफ्राय जाय उकिलखौ हमदों बेनो दं आरो बे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नों सोरनावबा सोंनांगौनि दरखार गैया सोंनांगौआ नोङो अनलि नैबे लहा होननायनाव सों बावहायनो बियो NDBनि खामानिखौ बिसोरनोथ' मावदोंमोन UPPLनि हार्डकर जानानै दासिमबो दङ राजखान्थिया सोरजोंबा हार्डकर जानानै मावनोबो हागौ बा माबा मोनसे जानो हागौ नाथायबा दिनै बिनाव रासिन सोंबा बियो मोनथिगोन खारन प्रमदजों उन थांफायो गबिन्द चन्द्र बसुमतारीजों उन थांफायो बियो जों नुयो बिनि माखासे बाथ्रा बुंनाय मानायफोरखौ बिनियाव सोंना लायोब्ला साबसिन मोनथिगोन XNDB वेलफेयार एसोसिएशना माब्ला दाया बेखौ नोङो बिनियाव सों आरो इउनाइटेड फराम अफ XNDBआ माला जोनोम जाया बेखौ नोंथाङा बेनाव सोंनानै ला आरो आंना लास्ट खोथाया नैबेनोल'नो नोंखौ बारा खोथा बुंनो सानाखै फंबाय बारा बाथ्रा बुंनो सानाखै सोङोब्लाथ' आरो नों फिननायबो होनो हानायबो नङा जाय हक बिथांनि पेजखौ फल' खालामनानै हो जोंनि
ओरैहाय जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ आं फल' खालामना लानो थिनगोन आं बेखौ फल' खालामना दोननो खोन्थागोन स्क्रिनाव होनानै दोनदों फल' खालामनानै ला खारन बियो मोजां मोजां माबा होयो आंनिया बेनोल' सोंनाया नोंथाङा जे 1 कौटि बेसेबांबा रुपिस लांदों होननानै बुङो बे फैसानि लांनायनि दिन तारिख आरो सोरनो हरा केस थाखा हरनाय ना ट्रान्जेक्सन बेंकजों ट्रान्जेक्सन माला तारिखआव जाया सोरनिफ्राय लाङा बिटिआर गभर्नमेन्ट चिफनिफ्राय लांनाय ना डिपुटि चिफनिफ्राय लांनाय ना गुबुन गुबुन निफ्राय लांनाय बेखौ 100% नोङो आंनो खोन्थाहर नङाब्ला बिनि फिथाइखौ नों मोनजानो थांगासिनोबो दङ आं खुला खुलि बाथ्राखौ बुंगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि